आं गथ' गथाय जेबो मिथिया गाबदों ना मिनिदों ओइ दे मावबाय था मोजाङै माव ओइ गारामला न'आव दंना गैया बथल गंसे लोंना आं खारस'नो फैबाय लाखियो लाखिया नों गादामला गादामला दंना गैया गथ'आ गाबदोंना गाबाखै हस्टेलाव दोननाया लायदो दावराव लुबैदों लाय गादामला बथल गंसे लोंना आं खारस'नो फैबाय लाखियो लाखिया नों गादामला ओइ गादामला आयौ बोरै जाबोखो फाग्लायालाय आयै लोंसिनानै फेग्लिनानै फैखो ना माखो ओरैबाय गाबदोंना गथ'आ दोखो सोलोंना फैलायखो ना माखो आयौ लाखिना गादामला हाय हाबा जाखांनाय मानसियानो आंनावसो खारसननो फैबावबाय आंनि हिनजावानो आंनावसो खारसननो फैबावबाय आयै गथ'आ उन्दुगोन ना माखो गथ'आ उन्दुबाय माबा माबि मोजां बुरखायनानै मोजां फुथुबाय आङो उन्दुगासिनो दं गोदो नै बिदि हारसिं जौ मोनलोंला नोङो गाबोननिफ्राय सानैजों ज' लोंनोसै मा गाबोन दिनै लोंनांगौ जानांगौ दा मोनायावबा थैना मायो नोंहालाय दिनै दोखो जौ फेखाबायना दा नों लोंनांलाब्रा दा गाबलाबायगोनसो नोङो गाबा दिनै लोंनांगौ साया लानानै नैबावनो लोंनांगौ नैबाव आंनाव दुखु गैया गाबनो दुखु गैया जायो नामा बयहाबो दुखु दं संसार जानायाव नै बिफा नों लोंबाय थायोबा आंबो हायो मानो हाया देलै हायो नै आं मैया लाबोखानाय दङ लायनोसै फाग्ला सिमां नुयो नोंखौ लानानै नैबाव फैदो नैबाव लोंसै दा न' सिङाव लोंबा उन्दैया सिरि मोनगोन जारला जागोन उन्दुदोंना बिफा गथ'आ उन्दुलांबाय गोदोनो गथ' साथामखौ लानानै सिमां नुयो आं बाव गैला ओइ बारा दासो बिफा लोंदो बांद्रायगोन लोंलै खाओ पियो मजा करो जिंदगी आशिक है आशिक बनाया अपनी आयौ डेन्जार फिसाय मोनदोंना मालदास सं बियो जाम्बि मालदास सोरनि जौ बे एफा गोखा दखानदारखौनो बुद्रुगौमोन आं मोनबा थोद जाम्बा मुखाखौ एसे खुलिना दोनफ्लांदां ओंखायनोसो एसे गोखा जादों मा गोखा मा गोदै जौ नालाय जौ हिनजावफ्रा बिदिखौ हाया हायोलै गोदैखौसो हायो लोंदो बथला गेजेराव दोन बथला लादो नों लाजोबदो बथलालाय अकेन एखेबारे उइस्कि वाइन नाथाय बिनि सिङावनि जौआ जाहैबाय जोंनि मादै खान्दिनि माइब्रा माथाजों संनाय माबा दिंखिया बिलाइ माबा लोखोना रोदाजों दिग्लिनानै संनाय जौ गोरानसो सल'खौना रायथायसो रायखोनांबाय एसे लादो आयै नांला है लुनानैसो लाजोबबावबाय नोंबो लानो हायोमोन ना मा बिसि लोंखोन्दाखौ लोंनो हाया नामा गोदोबा सोरबा एक्स दंनो बेजों ज' जौ फाथि लोंबा लोंखोन्दाबाबो लोंनो हायोमोननो नंगौना नङा मा जातनि हिनजाव जालांखोरा बेलाय लोंदो
गोखाथार जौ लोंग्राफोरनालाय मा गोखा मा गोदैरा स्लिम हो गथ'आ एसेबो गाबथाराखै बिफा गाबाखै आं देन्जार गोरों नाफोरखौ मा रोंखांनांगौ देन्जार गाबब्ला मा खालामनांगौ ओंखाम उखैबा मा खालामनांगौ बिमाया बाहेरायाव थांबा मा खालामनांगौ आं गासिबो रोंजोबगौ आं बेखायनो नोंखौ नायनानै लाखादों नङाबा आं लायामोन दस्राखौ लायोबा आङो दा बुजा ल' जागौमोन आङो सिनस्रिफ्रानो दोलाजोबसिगौमोन नोंना गुबुन फिसाय मोनब्ला आंखौ नुवाखै नोंनो जौ खिन्थाय लुनानै होयो मिथिगौ नोङो माथो गुबुन फिसाय मोनब्ला मा लांखायावनो फाथैलाय बेसे जाबायमोन नोङो जाम्बा बिदिखौ दारायखां सिरि मोजां मोनखुमादोंमोन आं नाथाय आं फोरमायहायाखिसै आं फोरमायहायाखिसै नै हाबा जाखांखानाय मानसियानो फिसा साथाम गोनां मानसियानो सोरखौबा सिरि गोसोथोखोमाबावबायनो नों आंखौ मिनदोंना नोंना गाबलायबायसो हिनजावफोरना बादि बिदिनो जौ लोंनानै फेब्लाथाय गाबलाबायनायानो बारा मानो मिननांगौ दे जाबाय सरि आं बेनि थाखाय गाबाखै दहाय फुङाव सोरबा सिख्लाया एक्सना होननानै गाबज्रिफैदों जि दुखु दं आंनाव नों मिथिया नामा आंसो मोनथिगौ आंनाव दुखु दंनायखौ नों मा मिथिनो गोख्रै बे न'निफ्राय खार आंनि सायाव जानानै नों आंखौ होखारलायबावबायसो नोंनि सायाव जायाखै आं थोरसिनि सायावसो जादों आं खारगोन आं खारा खार आं फिसा साथामनि बिमाबाबो बुरियाखै उन्दैयावनो हाबा जादों नालाय बुरिनाय नुवाखै खारबाय ना गानाब्ला खारबाय खारदो बाय आं उन्दुयोसै